खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव BSU खौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। BSU नि गोबां सोद्रोमाफोरा BSU खौ नागारबाय आरो BSU नागारनानै दिनै UPPL आव जगदान जादों। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन खौ नागारनानै दिनै UPPL आव जगदान, जेराव BSU आ BPF दोलोनि मोनसे पलिटिकेल विंस होननानै बिथांमोना फोरमायबाय थायोमोन, जेराव आरो बेखौ नागारनानै गोबां लेङाइ आफादगिरिनिफ्राय लानानै गोबां सोद्रोमाफोरा BSU नि सोद्रोमाफोरा BSU खौ नागारनानै UPPL आव जगदान जादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, जेराव लकसभा बिसायख'थियारि गेजेराव माखासेल' सान दंसै आरो बेनि सिगां सिगांनो BPF नि विंस, पलिटिकेल विंस, बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गोबां सोद्रोमाफोरा दिनै BSU खौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। मिरु BSU नि आफादगिरिनि अनगायै साफ्रोमबो मिरु BSU नि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव दिनै जगदान जादों, जेराव BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय एबा बिथांनि नुजाथिनायाव दिनै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गोबां सोद्रोमाफोरा दिनै बे समाव UPPL आव जगदान जादों, जेराव गोलाव समनिफ्रायनो BSU आ बुंबोबाय थादोंमोन जे BSU आ मोनसे पलिटिकेल विंस, थामहिनबा BPF दोलोनि मोनसे राजखान्थि दोलोनि मोनसे विंस होनना बुंदोंमोन आरो बे विंसनि गोबां सोद्रोमाफोरा, थामहिनबा BSU नि गोबां सोद्रोमाफोरा बे समाव UPPL आव जगदान आरो BSU खौ नागारदों। बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन सोर BSU नि सोद्रोमाफोरा UPPL आव जगदान जादों आरो सोर सोद्रोमाफोरा BSU खौ नागारनानै नेवसिगारनानै दिनै UPPL आव जगदान जादों, जेराव नोंथांमोना मिथिगौ जे BSU आ BPF नि मोनसे विंस होननानै बिथांमोनानो खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायदोंमोन आरो बे समाव बिथांमोना गोबां BSU नि सोद्रोमाफोरा UPPL आव जगदान जाबाय। बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो क'क्राझारनि पेनेलिस्टनि थाखाय 3 सोद्रोमा होबाय, उदालगुरि लकसभा बियाबनि थाखायबो बे समाव बिजाथि होबाय। नाथाय बिनि सिगांनो जाय BPF नि राजखान्थिनि दोलोनि खामानि मावोमोन बिथांखौ नागारनानै बे समाव UPPL आव जगदान। मोनसे गिदिर खौरां, बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव फोरमायदि सोर फैदों। निपु रानायन बसुमतारी, बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट अफ सेन्ट्रेल BSU, बिथाङा मिरु BSU नि बिथाङा सासे भाइस प्रेसिडेन्टमोन। नैथियाव दुलाराय बसुमतारी, बिथाङा सेक्रेटारि स्प'कपार्सन चिरांनि बिथाङा, आरो थामथियाव जाबाय एन्टनि नार्जारी, ब्रैथियाव खोरोमदाव ब्रह्म, बाथियाव जाबाय जन्ति बसुमतारी, दथियाव त्रिलियास ब्रह्म, निमरात मुसाहारि, रामकुमार नार्जारी, दिगम्बर नार्जारी, लोगोसे आदर्श नार्जारी, जिबिलियन इस्लारि, लोगोसे जोबथायाव 12 नम्बराव जाबाय नेरसोन मुसाहारि। गासै सासे सानै नङा, गासै मिरु BSU नि गासै 12 सोद्रोमाफोरा BSU खौ नागारनानै दिनै BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव BSU खौ नेवसिगारनानै नागारनानै UPPL दोलोआव, थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव बे समाव जगदान जादों। बे समाव फैगौ लकसभा, थामहिनबा 2024 मायथाइनि जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो एबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि मोनसे विंस होननानै बिथांमोना फोरमायोमोन मोनसे समाव। दा बे समाव बेखौ नागारनानै BSU खौ नागारनानै UPPL दोलोआव, थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय राजखान्थि UPPL दोलोआव जगदान जादों। UPPL दोलोआव जगदान जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव गोबां नोंथांमोना ग्राफिकनि मददजों नोंथांमोना नुना मोनखादों जे निपु रानायन बसुमतारी, दुलाराय बसुमतारी, एन्टनि नार्जारी, खोरोमदाव ब्रह्म, जन्ति बसुमतारी, त्रिलियास ब्रह्म, निमरात मुसाहारि, रामकुमार नार्जारी, दिगम्बर नार्जारी, आदर्श नार्जारी, जिबिलियन इस्लारि, नेरसोन मुसाहारि मुंनि बिथांमोना गासै 12 BSU खौ नागारनानै UPPL दोलोआव बे समाव जगदान जाफैदों। Tulisannya Alexia Bini. Ini mana dia? Nama ini bro. Musa.
सासे iya মজবুত হয় 90% clean. Operation আছে নেই मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरी एक्सपीरियेंस, बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट, सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट, डेली वीकली एक्टिविटी रिकॉर्ड, नेचर कॉर्नर, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट, एयर कंडीशनिंग फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।